आरो सानसेखालि जेब्ला गोथै परब जोंना काथलिकफ्राथ' गोथै परबखौ मानियो अल सल्स डे होननानै नभेम्बरनि 2 तारिखखौ जोंना मानियो बै दिनखालि जेब्ला गोथै परब खालि गोथै परबनि गाहाम बाथ्राखौ बुजायनो थाखाय आंखौ फालकआ मोनसे चान्स होबाय भार होबाय बै समाव आङो गोथैफ्रा गोथारफोरनि बिनायजों जों थांनानै थानाय मानसिफोरनि बिनायजों माबादि बिसोरो सख' जानायखौ मोनो बिनि बागै आं सुंद'यै बिबुंथि लाखिनानै रायजोफोरनि सिगाङाव मण्डलियारिफोरनि सिगाङाव बेखौ आङो बुंथिनानै होबाय गिर्जायाव फालकआ आंखौ बे खाबुखौ होनायलाय ओमफ्राय बिनि उननिफ्राय साननै सानथाम थानायनि उनाव आबौआ आंजों नुजाबाय जाय आबौआ थैनानै थांबायमोन आरो बे आबौआ आंजों फैनानै नुजाफैबाय आरो नुजानानै आंखौ बुंबाय आबौआ आबौ फिसौ नोङो गिनो नांला आरो नोङो सिन्थाबो खालामनो नांला मानोना आङो थांखांफिनबाय आबौ नोंसोरो दा सिन्था खालामसै आंनि थाखाय नोंसोरो टेनसन लानो नांलिया आङो दा सिन्था गैला मानोना आङो थांखांफिनबाय आंनि जिउआ बासायजानायखौ मोनबाय बेबायदि होननानै आबौआ आंजों सिमाङाव नुजानानै बेबायदि खोथाखौ आंनि सिगाङाव रोखा रोखायै बुंनानै गालांबाय आरो बे सिमाङा ओरैबायदिमोन दि रियेलाव नंगुबैयाव जाय मानसिफ्रा जिरायनानै रायलायो गावजों गाव बेबायदिमोन बे सिमाङा ओरैबायदि क्लियारमोन जायखौ माने आङो मोनफ्रोमबो फाव आरो रावफोरखौ आङो बुंथिनो हायो जेरै आबौआ आंजों रायलायदोंमोन बै दिननिफ्रायनो आबौआ आंखौ बुंनानै गालांबाय नोंसोरो आंनि थाखाय सिन्था खालामनो नांलिया मानो होननानै बुङोबा आं थांखांफिनबाय बे खोथाखौ जेब्ला आङो सानसे समाव आंनि आइ आफानो खोन्थाबाय आंनि जाथि खुरमाफोरनो खोन्थाबाय आरो आङो बेखौ ब्रादार दैमालुनोबो एसे खोन्थाहरदोंमोन आरो बेबायदिनो जोङो बुजिनानै मोनबाय ब्रादार दैमालुआ बुंबाय आरो जाथि खुरमाफ्राबो बुंबाय आइ आफायाबो बुंबाय दि नोम्बौनि जिउमाया बियो थारैनो नोंसोरनि बिनायजों आरो जोंनि बिनायजों आरो मिसाबुलि बावनायजों इसोरनियाव बिबाय थानायजों बियो सोरगो रायजोआव जायगा मोनबाय जानो हागौ ओंखायनो बियो बुंदों नोंसोरो सिन्था खालामनो नांलिया नोंसोरो दुखु लानो नांलिया आरो आंनि थाखाय सिन्था खालामबाय थानो नांलिया मानो होनबा आङो थांखांफिनबाय आंहाबो सिन्था गैला नोंसोरबो सिन्था खालामनो नांलिया होननानै आबौआ आंनि सिगाङाव रोखा रोखा बुंनानै गालांदों सिमाङाव बिनि आबौ बुंनायनि उननिफ्राय आङो मास मोनब्रैसो थानायनि उनाव आङो जोंहा न'खराव लबार गायनाय दङ दा बे लबार हाजानाय लबार बागाना जाहैबाय 2.5 बिगासो जागोन जोंहा न'खराव दा बे लबार बागानाव आङो जेब्ला लबार हाजेनदों आरो लासै लासैनो आङो लबारखौ हालांबाय थाबाय बेबायदिनो आङो सानाव स्कुलाव थाङो फुङाव स्कुलाव थाङो ओमफ्राय बेलासियाव आङो फैनानै हायो लबारखौ आरो बेबायदिनो हरनि 7टा 8टा बा लबार आथाखौ लायो जमा खालामनानै आंनि बिहिजों आरो मालाबा फंबायखौ लाना थाङो आं हरावनो बेबायदि जोङो लबार बारियाव माने खामानि मावबाय थाबाय बिदि खामानि मावबाय थानायावनो आंनि बिहिया आंनि मिसेसआ माखासे लबार बागानाव माने गोबां गिथावना सिमांफोरखौ नुबाय दा बे सिमांफोरखौ नुबाय थानायखौ आंनो खोन्थाबाय थाबाय मालाबा लबार आथायानो गिदिर जानानै बेरफ्रुनाय मालाबा बारहुंखा फैनानै न'आव हाबफैनाय मालाबा बारहुंखायानो लबार बारिथिं दैदेनलांनाय बेबायदि सिमां आरो गाज्रि सिमांफोर आरो गिथावना सिमांफोर बियो नुबाय थाबाय आरो बैफोर सिमांखौ नुबाय थानायनि थाखायनो आङो लबार बारियाव पास्कानि आसिस गोथार आसिस दै बेखौ आङो लबार बारियाव आंनि फंबायखौ लानानै बिदिनो सारहैबाय जेब्ला आङो लबार बारियाव बेबायदि आसिस दैखौ सारहैयो खुलुमो मारिया आरो जोंनि सोरगोआव थानाय फोरबोनि बिनाय आरफनि बिनायखौ बुंनानै जेब्ला आङो सारहैयो अब्ला बेबायदि जाय दिनखालि आङो सारदों ओइ दिनखालि हराव आंजों माने 2 थैनानै थांनायनि जिउमाया नुजाबाय जाय जिउमाफोरनि मांखरफोराव क्रुस गैयामोन बेयाव 3 मांखर दङमोन बे 3 मांखराव खरथाम मांखराव खरनै मांखरखौ बै 2 थैनानै थांनाय जिउमाफ्रा खोफिनगासिनो दङमोन बिसिनि मांखरफ्रा बायबायमोन खोफिनगासिनो दङमोन आरो सासे
थैनानै थांनाया बेयाव गैयामोन। आरो बे सानै जिउमाया आंखौ बुंबाय, नोङो मा खामानिखौ मावदों? जाय खामानिया रागा जोंथावथाव आरो जाय खामानिया जोंनि थाग्रा खुलिखौ माने फोजोबस्रांनायनि लामायाव लाबोगासिनो दङ। बिनि थाखाय नोंनि खामानि मावनाया मोजां जायाखै। नोङो मा सारदों आरो मा मावदों बे बागानाव जेराव जोङो थायो। बिनिखायनो जोंहा सासे गाहाय दङ, जोंहा सासे लिडार दङ, मुरब्बि दङ। बियो नोंखौ जोबोद रागा जोंदों। बियो नोंखौ रायनो नागिरदों। बियो नोंखौ जेराव मोनो बेयावनो रायगोन आरो बियो नोंखौ बिराद रागा जोंदों होननानै आंनि सिगाङाव बुंबाय। बैसोर सानै थैनानै थांनायनि जिउमाया। आरो बिसोरो गावसिनि बे मांखरखौ, गोथै हाखरखौ बिसोरो खोफामबाय थादोंमोन, जायहा माने बायजोब्बायमोन। जानो हागौ आंनि गोथार दै, बे ब्लेसिं वाटार आशिस दै सारनायजों बिसिनि मांखरा बायदोंमोन जानो हागौ। आरो बिसिनि मांखरफ्रा क्रुस गैयामोन साथामनाबो। ओइदिनखालि बे जायहा आंखौ रायगोन होननानै बुंदों बे गैयामोन ओइदिनखालि। आरो बेबायदिनो अब्लाबो आङो गिनाय मोनाखै, अब्लाबो आङो जेबो गोसोआव गिनायखौ लायाखै। होमबाबो आङो बेबायदिनो आंनि न'खरनि मानसिखौ लानानै लबार हाबाय थाबाय। आरो लबार हाबाय थानायावनो बेबायदिनो लबार आथाया जाय लबार आथाया माने खुरैयाव गयो, बे खुरैयाव गनाय आथायानो बे फांथाम लबार बिफाङा, बे फांथाम लबार बिफांनि आथा गनाया ए, डि आरो सि जानानै थायो। जों मिथिया। आखर जाना थायो। औ, आथायानो गावनो जाय लबार आथाखौ जोङो लोगो लबार लोगो जायोना गुबुन दिनाव जायो? बियो हराव जाना थायो। हराव जाना थायो। जोङो मोनाबिलियाव लबारखौ हाबाय, दा हराव जोङो ए आरो बेखौ सि जायो। ए आरो सि आरो डि मोनथाम आखर जानानै आखर थाबाय जाना थायो। बियो जानानै थाबाय थायो। खनसेल' नङा, खननै खनथामसिम बियो जाबाय बेबायदिनो। आरो जोङो मबाइलावबो साफायना लाबाय बेखौ। ओमफ्राय बे जाबाय थानाया खनसे जाखो ना खनसेल' जादों? खनसेल' जायाखै, बियो खननै खनथामसिम जादों बेबायदिनो। बे मोनसे जायगायावनो फांसे बिफाङानो लबार हानानै दोननायानो बियो हराव बिनि आथायानो ए आखर जानानै थाबाय थायो। ओमफ्राय बै जेराव अट'मेटिक बायदि अट'मेटिक बिराद क्लियार ए जाना थायो, सि जाना थायो, बिदिनो डि जाना थायो, बिदिनो आरो। फांसे बिफांल' ना माखासे बिफांफोरबो दं? फांथाम बिफां बियो आखर जाखांग्राया, लारि लारि फांथाम बिफांनिफ्राय। फांथाम बिफांनि बे साथाम थैनायखौ मांखर नुनो मोननाय, बेखौनो फोरमायनो नामा? बेखौनो फोरमायदों। दे। आरो बेबायदिनो आंनि बिसिया बेबायदिनो गोबां सिमांफोर नुबाय थाबाय। आरो बेबायदिनो नुबाय थाबाय। अब्लाबो माने जोंनि गोसोआव माने इसिबां गिनाय मोनाखैमोन। आरो बेबायदिनो नुबाय थाबाय। आरो नुयैनो बेबायदिनो मास मोननै नङा, मोनथाम नङा, मोनब्रै जाबाय, मास मोनब्रै जाबाय। बेबायदिनो सानफ्रामबो सिमां नुबाय थायो। बेबायदिनो जोंखौ सिमाङाव फैनानै थैनानै थांनायफोरनि आत्माफ्रा फैनानै जोंजों नुजाफैबाय थायो।